रायजोखौ खुलुमहरनाय जाबाय। थांनाय 17 एप्रिल खालि रुनिखाता फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनानै फरेस्ट अफिसखौ बुख्रुबबाय, बिनि गारि घोड़ा बुख्रुबबाय, बिनि जायनाखि सम्पतिफोर बेखौ बुख्रुबबां सावदों आरो लोगोसे अस्त्र शस्त्र लुट खालामनानै लांदों। दा बिनि सायाव जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो निन्दा खालामदों। दा सोमोनांथाव बाथ्रा बेनो जे जायफोरखौ एनकाउन्टार होनानै फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमनानै लाबोदोंमोन, दिनै बे एनकाउन्टारफोरखौ हमनायनि दायाव जे दले बले फैनानै एनकाउन्टार सावथालफ्रा बे रुनिखाता फरेस्ट अफिसखौ गाग्लोबफैबाय। बिनिफ्राय देरसिन दुखुनांथावसिन मानो थानो हाबावो। दा जोंनि दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे फरेस्टआ गावनि अफिसखौनो दिनै निरापत्ता होनो हायै जाबाय। बे जोबोद दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। दा बे बिटिसिआ जोंनि थैजों दाजानाय बर' फिसाफोरनि गिदिर सेक्रिफाइसनि गेजेरजों मोननाय बिटिसि। दा दिनै बे बिटिसिआव जुदि जोंनि बिटिसिनि मावख'फ्राव बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रा एनकाउन्टारफ्रा गाग्लोबफैयोब्ला बियो डाइरेक्ट बर' हारिखौनो माने लैजाफानाय जायो, आघात होनाय जायो। दा जोंनि बिटिसिआव जिखि घटना जायाखै मानो बेफोर जोंनि बर'फोरनि सायावनो आघात होनाय, बर'फोरखौ दुखु होनाय जों बेखौ हमनानै लायो। मानोना बिटिसिआव बिदि जानो मोना। दिनै बाहेरानिफ्राय जायफ्रा थाफैनाय मानसिफ्रा जोंनि जायगायाव हाग्रा ओनसोलाव दंफांफोर दङ। दा बिसोरखौ होखारनांगौ होननानै जों गोबां समनिफ्रायनो दाबि खालामबोदों। बड'लेण्ड डिस्ट्रिक्ट सामन्सआ बे हाग्रा ओनसोलाव संकसनिफ्राय एखे जों माबासिम मानास प्लेनसिम गोबां बाहेरानि एनकाउन्टारफोर दं, हाबनानै थाफैबाय। दा बे गोदान बाथ्रा नङा। दा जायफ्रा हाबनानै थाफैदों बेयाव बियो जों झारखन्डनि, बेंगलनि बेफोरनो फैनाय जोंनाव रिपर्ट दङ, जों मिथियो। बेखायनो जों जेब्ला टाइम टु टाइम आइबिफोरजों रायलायो, सेन्ट्रेल आइबिफोर पुलिसजों रायलायो, बिथांमोनाबो बुंदों नंगौ बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दङ। आरो बे जायगाफ्रावनो दिनै मावइस्टफ्रा ओमफ्राय नक्सलाइटफ्रा जायगा आवग्रिनानै दङ। बिसोर बेयावनो सेल्टार लानानै दङ आरो बिसोरो बे जायगानि लकेल मानसिफोरखौ थुलुंगा होगासिनो दङ। आरो बिसोर लकेल मानसिफ्रा बै उग्रबादिफोरखौ मोननानै गोरा जानानै दं, बिसोर गोख्रों जानानै दं, रावखौ गिया। जाय फलनि दिनै बिसोरो बायदिसिना घटना दिनै जोंनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव खालामगासिनो दङ। थांनाय 12 तारिख जानुवारियाव आवदां बाजार, कारिगाव माने आउटपस्टनि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय आवदां बाजाराव जे सिख्ला जोहोलाव बिस्मित बेखौसो अनाखाना बुथारबाय। बेथ' एथ' निर्मम, एथ' गिलु बालु जाथाय बियो। सासे कन्ट्राक्टर जेबो दाय गैया, जेबो हाबा दाय मावाखै। बे गावनि कन्ट्राक्ट खामानि मावनो फैदोंमोन। बे फैनाय समाव जे बेखौ दले बले फैनानै एटाक खालामबाय, बेखौ गारि माने बुख्रुबबाय, मानसिखौ गारिनिफ्राय दिहुननानै माने बुथारबाय। बेनिफ्राय देरसिन आरो अयथासार मा जानो हाबावो। मुगैथाव बियो। दा जों मुगैयो आरो जोङो दिनै थांनाय कारिगावनि जानाय घटना आवदां बाजाराव जानाय 12 जानुवारियाव बे जानाय समावबो जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों चिठि लिरदों, मेम'रेन्डाम हरदों जे बे हाग्रा ओनसोलाव गोबां माने उग्रपन्थिफोर हाबनानै दंफैयो आरो बिसोर थुलुंगा होगासिनो दङ। आरो बिसोर थाफैनो थाखायनो दिनै लकेल सावथाल आरो बर'फोरजों गाज्रि सोमोन्दो जालायबाय। थांलाय फैलाय गैलायै बर'फ्रा थांनो हाला सावथालफोरनि जायगायाव, गिनांगौ आरो एखमबा सिगिहरोबो। दा बेबायदि अबस्था फैबाय। दा गथिखे इसिबां माने बाहेरानिफ्राय हाबफैनो थानानै दङ हाग्रा ओनसोलाव इलिगेल एनकाउन्टार जायफ्रा, बेखौ होखारजोबनांगौ होननानै जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों लेटारखौ इसु खालामदों। आरो फरेस्टनि जायनाखि CID काउन्सिल हेड अफ दा डिपार्टमेन्ट, फरेस्ट डिपार्टमेन्ट बिटिसिनि, दा बिनिबो जोङो मेम'रेन्डाम होदों। आरो जायफ्रा हाबफैनानै दं इलिगेल बाहेरानिफ्राय फैनाय मावइस्टफोर बा एक्सट्रिमिस्ट एलिमेन्टफोर, बेखौ होखारनांगौब्ला
बे जायगायाव इसेबां इलिगेल माने एनक्ल'जारफोर दङ सावथालफोर हाबनानै थाफैनाय जायफोरा फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि आन्दाराव जायगाया एन्टाइटेल नङा बिसोर थानो मोना दा बिसोर ओंखारजोबनांगौ होननानै जोङो